Hello everyone, नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरबावबाय गोबावनि उनाव दिनैसो दिनै जाबाय 20 फेब्रुवारि जोंहा दिनै क्लास गैया बन्द बिनिखायनो जोङो दिनै पिकनिकआव थांगासिनो दङ जोङो थांगोन धीर बिल आरो दिप्लाय बिल बिसोर मोननैयानो जादों बिल मोनसे क'क्राझारनि फेमास प्लेस पिकनिक प्लेस नोंथांमोनखौ भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामदों नै जों मोनफैबायानो
Itu mana मा थांखो? Kierowcy jechali dalej.